हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जोङो बेंगालराव गोबां खस्थ'नि गेजेरजोंबाबो मोनफैबाय आरो लोगोफोर। खस्थ'आथ' बारा इसेबां मानि नङा, आं हारसिंनि थाखायल' खस्थ' जादों। मानो होनोबा आङो जैदिन ट्रेन गाखोदों ओइदिननिफ्रायनो आङो ओंखाम एसेबो जानो हायाखै, माने गरसेबो जानो हाखायाखै आरो जेबो बुस्थुखौनो जानो हायाखै आङो। माने जाबानो गोबायो, गोबाफिननो नागिरो, ओमफ्राय मा होनो खिनोबो ओंखारो, बेफोरबायदि जादों आरो बेनि माबायाव ओंखामखौ जानो हायामोन। ओमफ्राय लोगोफोर बिदिनो जानो लोंनो हाया, जेबो जाबोआखै आं लाल साहा खाबनैल' सफैजासिम। एसे लोमजानायबो दंमोन, ओमफ्राय गेस्ट्रिक आरो बियो ओंखाम जानो हायिया जाहैबाय गेस्ट्रिक जादोंमोन। आं सिगाङावबो न'आव सानथामसोआ लोमजाखानायमोन, बेबायदिनो ओंखाम जानो हाया लोंनो हाया थाखानायमोन। ओमफ्राय जे दिन फैगोन ओइदिननि सिगां सानसे सिगां आं ओंखामखौ मोजां जानो हादोंमोन आरो जेब्ला फैनाय टाइम जायो ओइदिन आरो बिदिनो जाफिनबावदों आरो आंखौ। दा फैनानै जोङो बेंगालर मोनफैनानै दा आंनि अबस्थाखौ नायनानै मेगनफ्रा माबायदि हाबसोजोबनाय नुखो। एकदम दासिमबो आं ओंखामखौनो जानो हायाखै, मैयाबो सफैबाय ओंखामखौनो जानो हाया। दा जोङो सफैनानै मोनसे सिगाङाव आं जि जायगायाव थायोमोन, जि रुमाव थायोमोन, बे लोगोफोरनि दा बे रुमावनो दंफैथ'यो आरो नै सिगाङाव जेराव थायोमोन बे रुमावनो दा दंफैथ'यो। लोगोफ्रा दा गासिबो डिउटियाव थांजोब्बाय, जों दा बोराय बुरै सानैल' दङ। दा बिसोरनो ओंखाम ओंख्रि संगासिनो आरो नै। दा बे ओंखाम एवनायखौ जागोन आरो दा आंथ' जानोनो हाखाया। मेगनफ्रा नायदो नै आंनि अबस्थाया माबायदि जाखो। एकदम खर लेबलेब बोरायरायल' नुखाबाय, नोगोर गाज्रि नुखाबाय। उन्दुनोल' ओंखारो, मेगनानो दाबो उन्दुनो ओंखारदिया। इसिबां उन्दुबाय आं ट्रेनाव, उन्दुनायानो आङो माने सिटनिफ्रायनो आङो गाहायावनो ओंखारखाया, थेवब्लाबो आङो इसिबां उन्दुनो ओंखारगासिनो दाबो बुंनो हाया आरोना मानोबा बिदि जादों। दा नै रुमफ्रा बेनो आरो जोंनि सिगां थाग्रा रुमा। उन्दुनाया बे गाहायाव उन्दुजोबो नों, बेनोमोन सिगांनि रुमालाय मोजाङानो। ओरैहाय थाबाय बाथरुम थाबाय ओरै सिङाव। दा नैबे किटचेन आरो नै किटचेना बेबायदि। ओरैहाय पिक्सार दंजोबलायो किटचेननि नालाय, बेफोरबायदि पिक्सार थायो आरो मेगनाय मालाय मैगं थाइगं दोनग्रा। सेंग्राफोर थाग्रासो आरोना बे रुमा, दा सेंग्राफोर गोजाल' थायो बाहाय, माने हिनजावफोर रावबो गैखाया। जों दा बोराय बुरै सानैल' थाफैदों। जोंहा दाहाय जों थांनानै मालिकजों माबानानै रुमखौ जोंनि रुमाव थांगोन आरो दा जों थांथ'वाखै, बिसिनि रुमावनो दंथ'यो बर्थमान। लोगोफोर जोङो बेंगालराव मोनफैबाय आरो मोनफैनाया खुनुरुखुम खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंबाबो मोनफैनो हाबाय आरो। गोबां खस्थ' मोनबोबाय आङो, गावखौनो गाव बिराद खस्थ' मोनबोबाय आरो। ओंखाम जानोसै नै, ओंखाम एवनायसो। दाखालिनिफ्रायनो साननै सानथाम जानो हायाखैमोन, ट्राइ नायनि दिनै जानो हागोन ना हाया। आखाइ संबाय लोगोफोरा जालाङासै, जों संनानै जाबाय दायो। लोगोफ्राबो बिना हौवाफोर गोजा। थांथ'वाखै आरो जोङो दा दसेनि उनाव थांसिगोन। ओंखाम जाग्रोनोसै दसेनो। ओंख्रियाबो माबासो, मा होनोमोनलाय, स्कस आलु, स्कस, ओमफ्राय मा होनो आलु, थालिर फिथाइ थाइसे। मा गोखा मोनजादों गोखा बुस्थुखौ मोनजादों। ओंखामा माबा संदों, ओंखाम एवनाय। लोगोफोरा जालाङासै, मोनानि गुसुआनो थाबाय। जों हरनि 12थासो मोनफैदों नालाय भिडिअखौ बानायनो हास्लाबासै।
बिराद खस्थ' आंहाल' ओंखाम जानो हाया मानो हाया बेहाथ' मालाय चिकेन बिरियानिनो आन्डा बिरियानिनो डाबल जालाबाय थायो मालाय हाखा हुखानो आहाथ' गैया मालाय जानायखौ गल' गालाल' नायनानै थाबोनांबाय जानोनो हाया दा लोगोफ्रा थांजोबा आरो डिउटियावहाय जों सानैल'सै दा ओंखाम जाखांनानै आंहाथ' दुगैयाखै दासो सिखारदों नालाय बावाखै ओंखाम संग्रो सिगां ओमफ्राय दा जानानै दुगैनोसै आरो जाखांबा दसे थानानै दुगैनानै मालिकजों दसे रायलायहैनोसै दिनै रायलायहैनोसै गाबोनथ' ओरैबाबो रबिबारखा गाबोनथ' रबिबाराव बेंगालराव सोब जायगायावनो बन्द थायो हटेलफोराल' बन्द थाया गासिबो माने कम्पानिफोरानो बन्द थायो आरो रबिबार दिनबा देहाखौनो ओंखाम जानो हायैखाय बिराद दुरबल मोनबायमोन आं दा ओंखामखौ एसे जाफिननो हानानै गोसोखौ मोजां मोनदों खर' सानायानो माने खारनो रोङामोन आरो खर'आवनो एकदम जा गिलिर माबा होसिननानै थानाय बायदि बबे लामाजों लिंबोहो आंथ' मोनायाव आन्दायबायसोमोन दाबो थांबा आन्दायसिगोनसो खोमा फैफेराखै नालाय बिहाथ' फैनाय एसे माबायो आरो मिथियो जायगाफोरखौ आं फंनैसो खोथा बुंनो सानदों ओंखाम जानायनिबाबो नोंथांमोना बुंदोंमोन जे गुबुन जायगायाव दख'ना गाननानै थांनो नाङा होननानै गोबाङानो कमेन्ट खालामदों नाथाय जोङो ड्रेसफोरखौनो बायस्लाबनो हायाखै आरो आंनि लोमजानायनि खारनावनो ड्रेसखौनो मोनसेबो बायनो हायाखै जोङो बायस्लाबनोनो मोनाखै बाय गैया दख'नाखौनो मोनफैजासिम गाननांगौ जानानै फैबाय गानबोबायबो न'आव थानायावबो लोमजागासिनोमोन नालाय बियो न'आव थानायावबो ओरैनो लोमजागासिनोखामोन बिदिनो ओंखाम जानाय मानाय फैनायावल' एसे आराम जाबायमोन आरो लामाखौसो आरो जाफैफिनबाय ओंखाम जादों दे लोगोफोर ओंखाम लोगोफोर नोंथांमोन गासैनिबो अननाय आरो इसोरनाव आर'ज बिनायफोरजों जोङो लोमजानाय देहाखौ लानानैबाबो मोजाङै मोजां सफैबाय आरो ना जोंनि थाखाय जोंखौ सापर्ट होनायनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमखौबो रोजा रोजा साबायखर साफ्रोमखौबो रोजा रोजा साबायखर हरबाय आरो जों सोरबाफोर कमेन्ट हरबाय बायदोंमोन खोमा रिप्लाइ होनोथ' हास्लाबाखै गैया आंहाबो होनो हास्लाबासै गाज्रि मोननो नाङा आंथ' मबाइलखौनो थुनोनो हायाखै सोरनिबाफोर आं लादोंमोनबाबो आंबो माने होस्लाबासै आरो कमेन्टफोरखौ आंथ' रिप्लाइ खालामनोनो गैया खर'आनो थिखांनो हाया ओरैनो उन्दुनायनिफ्रायनो आं सिखारनो हाखायाखै नालाय अबस्थायानो जि गाज्रि जाखाबाय सिगां न'आव माबायदिमोन दा माबायदि जाखो नै गैला नै बौजिफ्रामबा हामलाजोब्बाय बोरैबा मेगनफ्रानो नाय हाबसोलांजोब्बाय नायजाला दा साननैसो रेस्ट लानोसै साननैसो रेस्ट लानानै देहाखौ मोजां मोनोबा डिउटियाव सुरु खालामनोसै आरो थांजेननोसै दा सिगां थांनानै रुमफोरखौ रायलायनानै लाहैग्रोनोसै मालिकजों रुमालाय दं होनदोंमोन आरो ओमफ्राय जोंथ' नुफेराखै नालाय बेबा बबे जायगायावहाय दा बेखौ नायहैग्रोनांगोन आरो गावलाय बुंदों मालिकआलाय बुंदों आं नायनानै दोनखाजोब्बाय बुंदों दा जोङो रुमाव थांनाय जायाखै नालाय लोगोफोरनि रुमावसो दा थांनानै रायलायहैनोसै नायहैनोसै रुमखौ नायदोंना नायाखै नायखादोंना नायखायाखै जुदि नायखाबायबाथ' मोजाङानो थांनानै थाहैनोसैल' नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन जों दा रायलायहैनाय मानाय गासैखौबो आं नोंथांमोननो देखायगोन आरो
रुमफोरखौबो खिथानो नाजागोन जुदि रुमा मोनबायबा रुमफोरखौ मा साइजनि बेफोरखौबो खिथानो नाजागोन आरो नोंथांमोन गासैनोबो जों दा थाफैनाया माबा गावनि लोगोफोर दं आरो साब्रै आरो गोबाङानो सोंहरदों आंखौ मा जायगायाव दंफैयो दा होननानै जोङो दा जयानगर 4 ब्लक होननायाव दङ 34A क्रस होननायाव पेट्रल पाम्प गुदियाव आरो डाइरेक्ट गुगोलफ्राव सार्च खालामनानै फैयोबा मेपफ्राव सार्च खालामना फैयोबा मोनफैगोन आरो श्री वेंकटेश्वरा स्वीट मिल होननानै माबाबानो मोनफैगोन आरो डाइरेक्ट बेयावनो लाबोगोन 34A क्रसआवनो जोंनि रुमावहाय डाइरेक्ट लाबोगोन आरो बे लकेसना थ' लोगोफोर दिनैनिया जानायैनो रायलायनाय जाबाय गुबुन भिडिअआव नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय बाय बाय